बाय आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेंटली जोंनि बिटिआर रिजना जौगालांगासिनो दं जेरै आईटी इंफ्रास्ट्राक्चर ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव ओइ देखो गाइस नुवाखै मामा जारला फैलायखो बे फाग्लिया जावलिया फावलिया रोनावला फैलायबाय बबेनिफ्राय थंब्ले नुजानानै बिदि डायलग होला फैलायखो बेलाय फाग्लिलाय जायाबो फ्रामाबो नायबाथ' माथो फाग्लिखौ बिदि रोङा बायदि नुयोब्रा एकदम मानसिखौ नायबाथ' फदमनि जात नुयो गाइस नङा होमबा माथो फाग्लिया हस्टिनि जातसोगोनलै साइसआव नायना बिदिसो नुलाय लांबाय आङो फदमनि जाराथ' बिदि जालाबायाना गाइस हस्टिनि जातसो हस्टिनि जानांगौ साइसआव बियो एकदम जावलिया फावलिया गोब्रामलाबायो सोर फाग्ला फोरोंलाबायनानै बिदि होनला फैखो बेलाय जावलिया फावलिया थोस फाग्लि बिदि जाफेरबायो गथ'नाया जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों थोद फाग्लि बे गोदो जोंनि हाग्रामा सार लुनायजो बे हस्पिटाला बे दंनाय मानि हस्पिटालफ्रा बाराबा बै रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौनो नोंसिनि प्रमद सार लुनाय होनगारदोब्रा फाग्लि नङाबा गाज्रि मोनजागोन प्रमद बर'नो मोजां निउस होनो हायाबा थाखा होनाय नङा नोंसिनो बेखौ खेला फाग्लि जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों हामालै नानि हामा बिदि दाहोनलाबायथार नोंसिना बे गासिबो गेसाव स्किम जोबसो फाग्लि मानो बिदि होनला फैयो नोंलाय फिल गाज्रि जायो नोंसिना बै आगोलाय बे मानि मा होनो साख्रि होगोन घरे ना थगायग्लुंला जोबनाय बायदिसो आरो दाखालि इलेक्शननि सिगां इलेक्शन मोनगौबा उरुन्दया डुप्लिकेट फर्म रानला जोबनाय ओमफ्राय बेखौबो हमजाखांनानै आरो उनाव इन्सुरेन्स फर्म रानलुंला जोबनानै हमजानानै दा सिरि थानाय बायदिसो बे नोंसिनि स्किमा गेसाव जोबसो नानि बेफोरबायदिखौ लानानै माथा दामारि मान सनमान सेस जागोन ओंखारनो हानाय नङा नों मानसियालाय साइसमोन पद्मनि जात नङाबाबो सुखिनि जातबाबो एसे साइसमोन नोङो ओमफ्राय बै जोंनि मा होनो आबैमोना जुदि रागा जोंनानै साव होनांगौबा बे 33टा हाथाय गोनां आबैफ्रा जुदि रागा जोंनानै साव होनांगौबा सेस जागोन नोङो माने फिसायबो मोननायनि चान्सबो थानाय नङा नोंनाव खिन्थु बे 32टा गोनां आबैफोरजों जुदि साव होजाफ्लाङोबा बासायगोन एसे आं होननायखौ खेल लाखा नङाबा गन्थं थन्थं सेस जागोन ओंखारनोबो हानाय नङा उनावहाय बे थाइसे थाइनैखौ लानानै बिदि दा बुंलाबाय डेभेलप नङा गारा रायजो राजाखौ दा थगाय जोंजोबखाबाय ओरैनो रायजो राजाफ्रा बेखौ खेला नानि फाग्लि बिदि दा बुंला फैथारसै जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों बिदि दा बुंथारसैलै नानि लासिं गन्थं गैया मा गैया माब्रै बिदि होनलाबायखो नोंलाय दाखालि जोंनिथिं बिदिनो मा जादों मिथिगौ नोङो खबर लादों नै अमानि स्किम अमा फार्म हनसै बोरमा हनसै होननानै खायसे गामियाव माने गग्रा लुग्लुंला जोबदोंमोननो गाइस दाना नेयो गैया दाना गैया नालाय मा जाखोनो बै गग्रा लुग्राफ्रा ओइ घन्टा मा नांगौरा बे गग्राखौ लायनानै बुखुलि फिउ ज्रावनो बिदिखौ खेल लानांगौ नानि लासिं खिन्थु बिजनेस खालामनो एसे रेहाय होदों बेखौ मानिनांगोन प्रमद बर'आ बै समाव गोदान बिटिआरनि चिफ जानायाव बिथाङा बै खमला फानग्राफोरनो मानि खमला फानग्रा आइजोफोरनो मानि 100 जनसो 150 जनसो मानि साथा गंफा रानना होदों बेखौ मानिनांगोन बे हले डेन्जार स्किम बेखौ गोसोआव लानानि बेफोरखौसो बुंनांगौमोन नोङो बिदि नङैखौ दा बुं होसोजाथारगोन नोङो जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे बिटिआर रिजना आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों अबसे नोङो गोजोनगोन माने गरसे गरनै मोनजादों नङा होमबा नोंथाङा दा बिराद सान्थि फैयाबाबो सान्थि फैदों होनबाय आरो सान्थि फैहांगासिनो दं होनबाय सान्थि फैहांनोल' नङा फाग्लि सान्थि फैजोबबाय असान्थि गैला बे बिटिआराव बुलाय सोलायबो गैला
आरो रोहो रोहो डेभेलप जाजोब्बाय प्रमद बर'आ गिलु फालु डेभेलप बानायबाय सुइजारलेण्डबो बानायबाय लामा दोंसेबो गैला खालि बे इलेक्सनाव ओरैबायदि सान्थि लाबोबाय मानि बै सोरनिबा न'आव थाङै थाङै अन्थाइ खुबैहोनाय गारि गंब्रै गंबा लानानै सोरखौबा बुहैनाय सोरखौबा होसोनाय ओरैबायदि सान्थि लाबोयो नोंसिना प्रमद बर' बिथाङा मानिनांगोन डेन्जार सान्थि आरो बिराद डेभेलप लाबोबाय नोंसिना प्रमद बर'आ गोदो लान्थासारनि बै लामा सिल सिल जोंजोबनाया दा गिलु फालु गुलाजोबनानै अन्थाइ हारांगा हाथांगा जाजोब्बाय अन्थाइ रग' रग' ओंखारनाय बिराद डेभेलप अन्थाइ रग' रग' ओंखारनाय डेभेलपा थामसा सान्दों नोङो एसे गिदिंनानै नाय बेसे गिदिर गिदिर अन्थाइ ओंखारदों बे लामा सामाफ्राव न'आव थानानै दाइलग होबा गाज्रि मोनजागोन गिदिंलाबायनांगौ नंखायनो प्रमद बर'नि डेभेलपखौ नायनांगौ बिदि एकदम जानला मोनलाबा लासिं सिं जागोन नोङो बेफोरबायदि एकदम जानला मोनला बुंनायखौ ज्राब गारनानै बे गरसे गरनैनि थाखाय सारा जिबन बरनामखौ गारनानै एकदम मैगं थाइगं फानलाबाय नानि लाब दङ एकदम मैगंनि बिजनेस खालाम फान्थाव बाय थादुन फान होमबाबो बिराद लाब दं ओमफ्राय नोंहा बे दिनै गरसे गरनैनि थाखाय बिदि ज्राव ज्राव होनदै सारा जिन्दगि नोंहा बरनाम थाया होमबा बेसेबां लासिं सिं आं मोजांखौसो बुंदों बिदि दाफैथारसै नानिनो ओंखारनो हानाय नङा एकदम फावद्रुद्रुद मानसियानो लासिं सिं जागोन रावबो फाग्ला हौवायाबो नायनाय नङा आरो सेस जागोन नोङो आजिखालि हौवाफोरखौ मोननो बिराद कठिन हौवाफ्रा आजिखालि सिख्लाफोरखौ लाला बुरि बुरिखौसो लायो नंखायनो मा होनो हाबा जाग्रोनो मोननांगौ हाबा जाग्रोनानै माने लाग्रोनो हाबासो उनाव मोननायनि चान्स थायो सिख्लाफ्रा बिराद जारला नानि नंखायनो मोजां लामाजों आगान सुर नङाबा सेस जागोन बे प्रमद बर'नि गरसे गरनैखौ जानानै